जोंनि बर' माहारिनि सासे आगोमा फिसा सासे मुंदांखा दैदेनगिरि लिरगिरि जायखौ जोङो दुलाराय बर' माहारिया सुबुंथिनि थान्दै मुङै बिमुं होबाय। बिथांनि दिनै 22 बोसोर मुंख्लं जानाय सान। दा बे सानखौ दिनै बर' थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि बड'लेण्ड सरकारा नैबे बिथांखौ फबनाय थावनि गौराङाव बेखौ फालिगासिनो दङ। आरो दिनैनि सानखौ जोङो जोंनि बर' माहारिनि दुखु सान हिसाबै जोङो गोसोखांनांगोन। लोगोसे जोङो जोंनि जायफोर हारि सिबिसुलाफोरनि थाखाय थुलुंगा आरो गोग्गाथावबो सान होननानै बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला मुंख्लं एबा सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्मआ गावनि आदर्श गावनि आइडिय'लजि आरो प्रिन्सिपाल एबा नोजोर आरो थांखिखौ बजबना रुंसारि जाजासिम बिथाङा लाखिलांदोंमोन। आरो बिथाङा जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीनि जेसेबांखिनि फिसा फिसा हारिनि रावफोर दङ बे रावफोरखौ थुब्रायनानै मोनसे गथायसे राव जौगासार राव बिथाङा जोंनि सा सानजा भारताव बानायलांनायनि मोनसे सिमां एबा थांखि लादोंमोन। दा बे थांखिया दिनै आद्रा जानानै दङ। दा जोङो जिखिना थांनानै थाबाय जों थांना थानाय सुबुंफ्रा दैदेनगिरिफ्रा गासैबो खौसे जानानै बिथांनि जे सिमां बे सिमांखौ जोङो मोगथां महर होनो थाखाय नाजानांगोन। फिल्ड प्रिपेरेसन एबा ग्राउन्ड प्रिपेरेसना मथा मथि जोङो सार्भे खालामबाय। माखासे जायगायाव जोंहा फिसा फिसौ इनफ्रास्ट्राक्चारनि मावनो गोनां थादों। टेम्परारि भाबै जोङो बेखौ मावनो थाखाय जोंनि डिपार्टमेन्टखौ जोङो अर्डार होदों। जोङो 9 अक्ट'बरखौ जोङो खालारखौ लानाय जादों आरो गासैबो काउन्सिलजों जोङो फोनांजाबनायनि जि राहा एबा जगाजग खालामनाय बेखौ जों खालामखांबाय आरो बियो आबुङै जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।